Di 1 लाख बानायगोन 1 लाख सोरनोबा नांगौ जायोबा मोनगोन बैराथि गैया इयाव जोंनाव बैराथिखौ बुजियो माथा गरम जानाय बै बे खानसे जाबानो खान्दिसे जाबानो एकदम गांलाब गोलोमस्रावलाबायना हाइ प्रेसार जाना ब्लक सालोंनायनिल' नैबे दै फैसानि गैला ओमफ्राय दयनिखौ खिथिर' आंनो मानसिखौ बांसिन सिनायगोन र' मानसिखौ ना नुगौ र' आं देखायथारगोन नों देखायसङाय खना नैबे लास्ट नोंथां आंखौ मादैसो जायोना खिथा दा नायनो हागोन र' खिथायो खिथा मार नोंबो नायनो नोंखौबो मोथां थां र' इमान बुङो खिथायालै इखौसो नुगोन आं इखौसो नुगोन आं सना दयनो आङो रिल बायदि बानायनांगोनलै बानाय ओमफ्राय मुलि लगायखाद' अ माबायाव ओरै जावफ्लेलायोलै नोरै आयौ खिथिदो र' नोंहा गामि दाबनै बारनासो लायदां हमग्रा गैया जाबाय नालाय बे जाबाय बाइकफोर सारिस' थाबोबाय आंना जेराव रुटि लायो बेयाव टिकेट दालै गोदोसोया नस्थ' चन्द्र पुर्निमायाव भाद्र मास माबा माबि फिथाइ सामथाइ नारेंखल इत्यादि खावलाबायनानै बोरायफ्रा जानला मोनला खालामखायोमोन ओमफ्राय दिंखिखौनो सानसे खालि सोरनिबा न'खरनिफ्राय फबना दोनहैबाय बोराया नागिरना मोनासै न'खरनिया हिनजावा जि रायबायनो अनलाबो ओंख्रि जानो होननानै दिंखि नागिरबाय दिंखिया गैला दिंखिया मायाव थांखो अखानायैसो खोन्थाबाय जाहैबाय टिकेटनि खुथा गेसि होनना बुङो साला टिकेट खुथा दं दे रागा जोंबायनो बेनि उनाव रागा जोङै बुंबाय थायोनो बेथ' जागा टिकेट खुथा होनबाय गावनि सेन्टिमेन्टखौ खिन्थाबाय थायोलै टिकेट खुथा होनाखाय औ बेथ' किस'गे किस' टिकेट खुथा स' मोनबायलै रुटि लांफैबायलै बे दखानाव रुटि ओइ रुटि बनाबा लाखिलै भाई रुटि फैनोलै रुटि बानायग्राया 35 पिस लागे बानायगोन नो बानायनो होदो नै फन्टिया सिस्टारा मनायाव लाबा बेक साइड गलांबाथाय दोखो रायदायाबानो जाबाय दै या बे टिकेटआ सफैबायलै रुटि लाना फैदो आं नै दाबो जोबथ'वाखै जानोसै दसे उनाव उखैबाय बेस्राफ्रा रुटि जानाय मिनिखौ बुजियाखै आं अरथ'वालै सोदोबा मैला जाजोब्बाय आखायाव मैला जानाखाय रुटिखौ एसे डिसिप्लिन जानोसै आरो ना फाइनेलि अमा नै लागाव या बाजै रुटिया यामि यामि नै अमा लकेल अमा हायबायलै फाग साबैसेनि बाहायखो नै नाहर माबाबो लादो दे जोंनि गयफ्रा बिदि जानाय नङा ओरैबायदि स्पेशेलखौसो जों बानायखादों मिथिबाय बेयाव खन थायो रोजा खन थायो गोदै जालायो आमोल हमालै जोंनिया नायनानैसो बानायखानाय